थैबायलै टिउसन फैसा मोजां हो आरो बिजाब बायना ला जागोन दे आदा थेंक इउ आदा सिकिर सोबनानै फोजोबनाङा दै फैसाया औ जागोन दे ओइ बे सेंग्राया नोंसिनि लोगो नामा जोंनि लोगो नङा बियो अबेबा थाफैलाबायनायसो सोंलाय बेनाव मा दाय मावना फैदों बियो जोंनि हस्टेलाव थांना आंनि फट' खेबना फैदों बियो बेलाय मोजांसो नोंखौ मोजां मोनासो फट' खेबदों बियो अन्नानै डिलिट खालामनो होआ दा ओइ मबाइल हर जेबो नङा आगै बियो उनथिंनिफ्राय खेबनायसो इडिटसो बियो अन्नानै दानना होआ दा जेबो नङा दे दानगोन बे बोरैबा इउटुबाव भाइरेल खालामलाबायनानै होबा जाबाय दे जाबाय आब' ओइ आंखौ आब' दा बुं आं दाबो 16 बोसोरनिल' 16 बोसोर नालाय नों बेनिफ्राय दान थाब थांदो नङाबा नों बेयाव थाना बुरिसिनगोनसो हैद बुरबक नों मानो फट' खेबहैनांगौ जाखो आंलाय मा फट' खेबदों सिख्लाफ्रा हस्टेलाव बोरै उन्दुयो आं बेखौसो नायनो थांदोंमोन ओमफ्राय देलायनायखौ नुबाय नालाय फट' खेबना लाबोबायब्रा बे नोंसिनि खुजालि गोनां थाफ्लिखौ सामफ्रामबो नायबाय थानांगौ नामाब्रा ओइ नोंसिनि दाबुंब्रा फुरु आंनावल'सो दं बसनावथ' गैयाना बस नै समायना सिख्ला फैलायबाय ओइ जोंगाव थांलाय बिनि मुंखौ सोंहैलाय एक्सकिउज मी व्हाइट बिउटिफुल बाटारफ्लाइ ओइ नोंसोरखौ होनाखै नोंसोर सानैया थां माय नेम इज जेंगाव इफ इउ डोन्ट माइन्ड प्लिज टेल युवर नेम Mwgthang नार्जारी आं नोंसोरखौ खेबसे नुनायावनो सिनायखाबाय माबायदि मानसिफोर नोंसोरजों आंहा इंराजि रायलायनांगौनि गोनांथि गैया आंनि बर' बिमानि रावानो थोजासे सरि आंहा क्लास दङ ओइ र' मा होनदोंमोनलाय इंराजि रायलायनांगौनि गोनांथि गैया होनदों नामा दा माथो सरि ब्रनखो बेनो नोंनि सोंनायनि फिननाया बरिया बर' आइजो औवानि हासिब हमनानै सिला सिबनाय आखायाव गायहेन लानानै बर' आइजोनि उवालाव माइ सौनाय आखायाव जिगाब लानानै थोरसि लथा सुनाय माइ गायनाय खोथिया फुनाय जि दानाय बर' आइजोनि आखाइ बेसे गोरा बेखौ सोर मिथिया जानो बिथांसो बाजाग्रासो मिथिगोन माबेसे सांग्रेमा नुखो थाखाय जालायसिगोन नामालै साला नोंसिनि थाखायनो बे कलेजाव सासेबो समायना समायना सिख्लाफोरा एडमिसन लाफैनो हाला सिस्टार नों थांदो आं नायगोन बिसोरखौ बोरै जादों आंना ओइ बरिया आं स्वrang नार्जारी नाथाय बै स्वrang एक्टरा नङाथाय बर' फिल्मनिया बेना मालाय खानाय गोलाव आंना गुसुं बे दहाय नोंखौ एदावनाया कलेजनि सेंग्राफ्रा दा बिसोरो नोंखौ जेबो खालामनो हानाय नंलाथ'
बिसोरखौ थिगसे दम होखाबाय आं। माब्लानिफ्राय लांदां गान गानो सोलोङा नोंसोरो? सरि आं बुजियासै। I have no lorry to carry, you are sorry. Good morning, sir. Sit down. दिनैलाय माथो फरायसाफोरा बिराद खमथार। दे आं रेजिस्टारखौ लाग्रोनोसै। Roll number 1. Yes, sir. 2. Present, sir. 3. Yes, sir. 4. Yes, sir. 5. 6. Yes, sir. 7. Present, sir. 8. Present, sir. 9. Yes, sir. 10. Present, sir. सोर गर'लायखो क्लासरुमाव? सोर बेवहाय उन्दुनानै एथ' गोसा गर'फैदों? सोर सासे बेलाय? माथो ओइ! बे न'नि बिसिना नङा, क्लासरुमसो। बेवहाय 5 सेमिस्टारनि स्टुडेन्टआ मा खालामफैदों? एक्सकिउज मी सार। सानसुमैफोरा बुंदों लेखाखौ रोंनो थाखायसो फरायनांगौनो सार। बेनिखायनो जों बै थालांनाय लेसनफोरखौ रोंनो थाखायसो बे क्लासाव फैदों सार। सानसुमैफोरा बेखौ बुंदों नामा? उन्दुना थायोबाथाय लेखा गोरों जायो होननानै? बुङाखै सार। बुरजा उन्दुनो हायोब्ला देहाया थाजिम जायो होननानैसो सानसुमैफोरा बुंदों सार। बिनिखायनो बियो उन्दुदों। नोंसोर माने गासिबो 5 सेमिस्टारनि गोजाना? गेट आउट होनदों। गेट आउट। Idiot. इडियट नङा बिनि मुङा मोगथां नार्जारिसो। नोंबो बावसो होमबा? गिटार लालायनानै बावसो थाफैबावदों? गेट आउट होनदों। मा ओंखारलां? मालायनि क्लासाव डिस्टार्ब खालामफैदों बिसोरो। Morning. बस, बे सिख्लाया नोंखौ मेगन खेबबाय खोमालै। माथो मेगन गिदिर खालामना नायलांथारदों। औलै, दासो बिनि आथिङा सौथुलांदों। माने नोंनि महरा बिनि मेगनखौ खोबथेना होदो। बिनिखायनो बियो नोंनि महरनि अनगा लामाखौ नुवाखै आख'। बिनिखायनो सौथुलांदों। बाह। What a logic and philosophy. बिनि थाखाय आं खनब्रै आखाइ खब्बायलै। ओइ नोंसोरबो खबदोब्रा। बुरबुकफोर थौ क्लास थांसै। फै। जिराय दसे। Hi, Adam Mwgthang. हाय। नोंसोरलाय माथो बिराद रेगिं लानो गोरोंनो? देनां आंखौबो रेगिं ला। आंबोथ' बे कलेजनिनो गोदान फरायसा। देलाय लाना, आंबोथ' बे कलेजनिनो गोदान फरायसासो। लाद'। लागोन। मासि दुगिब्रा गोदान फादान दिनैसो फैनानै। आच्छा, रिं लाजानो लुगैदों नोङो? देलाय। जोंबायदि हेन्डसाम सेंग्राया नोंसोरबायदि सिख्लानिफ्राय गोरबोनि अननायखौ बियोब्ला नों गोरबोनि अननायखौ माबायदि होगोन? बेथ' बिराद सिम्पोल बाथ्रा। देलाय आखाइखौ हरलाय। थु। नोंनोबो नांगौ? ना नोंनि अननाया बेलेगथार। नाङालै। मोगथां आरो जेंगाव आरो डट।
बिनि थाखायनो बेसोर बायदि गन्थं गोलाव मेगन बेरस्रां आरो जानजि सेरे आरो गुस्थियाव गोजा गोजा लिपस्टिक लागायलायनाय खाख्रेब ख्रेब सिख्लाफोरा बे कलेजाव सासेबो एडमिसन लाफैनो हाला। ओइ अ साइज बा साइज खि गोरान साइज बेयाव गस्ला गुदाम खेवलायलायनानै एन्ट्रि मारि फैदों बेयाव। गोसोसो नोंनो नामा सोरां नार्जारि होननाया? मेट्रिकआव 96% आरो हाई सेकेन्डारियाव 98% मोनलायलायनानै सानसेखालि एडमिसन खालायनो हायैयाव सिखाव गावनानै पुलिसजों लकआपआव सोजालायनाया। आरो दाथ' नोंखौ मोगथां नार्जारिया गावनि बिफानि एटिएमनिफ्रायसो फोरोंगासिनो दङ फैसा बरन बरन। क्यावा फान्दा पड़दिया ना? खोनासं, आंनि नामा प्रिया आरो आं रावखौबो गिया। आं खि गोरान साइजब्ला नोंबो गोबोर खि गोरान साइज। What is LOVE? What is love? मोजां मोननाया मा? Dear studentफोर, आं नोंसोरखौ दिनै फोरोंगोन What is love? मोजां मोननाया मा? मोजां मोननाया जाबाय खिनायाव गोसोखांनाय, हासुनायाव गोसोखांनाय आरो लोगो हमखांबा बारे बारे लोगो हमनो लुगैनाय। बिनि उनाव मोनलायाबाथाय सार मा जायो? मे आइ काम इन? Oh, come. You go. You are shit. Hey, थाम्फैया डिस्टार्ब। मा होनदोंमोनलाय? मोजां मोननाया जादों हाबा जाखांनायनि उनाव दुदुब दादाब बुलायलायनाय। May I come in, sir? मानो बुलायो मिथिगौ? May I come in, sir? Hey, come here. You are gossip. गासिबो जरा जरा जिरायना दलद खोनासं। नोंसोरथ' हाबा जाबा बुलायखागोन। सोर बुलायो मोनथिजोबखायो आं। मोजां मोननाया मा जिनिस आरो फोरमायबावगोन आं। मोजां मोननाया जादों May I come in, sir? मोजां मोननाया जादों May I come in, sir? सोरांबानो लोगो हमनाय। May I come in, sir? Come. Sir, निमाहा होदोलै, निमाहा होदो। खोमायाव हमना गसंना था। दिनै आं नोंसोरखौ फोरोंगोन What is love? चुप। बयबो सिथा। आं दा नोंसोरखौ रेजिस्टार लाग्रोनि। बयबो गोसो होना खोनासं। मा होनदों नों? खेबसे होनफिनलाय। Roll number 1. मोजां खोनायाखै आं। Roll number 1 आ फैयाखै नामा? I love you होनदोंलै। हा? नोंजों आं बेयाव रमान्टिक गेलेनो फैयाखै। कलेज फरायनोसो फैदों आङो। नोंना बे मेथाइया बे सुजिनिफ्राय लावला नामाब्रा? नुवाखै माबानानै माबा जानायखौ सासे सिख्लाजों? गियान गैया। मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो?
bos, oi. Oi. गावखौनो मा सानदोंथाय बियो गावबो लेखा फराया मालायखौबो सान्थियै लेखा फरायनो होआ सैमा फाग्ला अरजानायसो खोमा मानसियानो बारा रागा जोंनांगौबा पुलिसनावसो केस होगोन आङो कररपतिनि फिसाला होननानै प्रिन्सिपाल साराबो जेबो बुङा बेखौ कलेजाव फैनायानो बेना थांलाय फैलाय लोगोफोरजोंनो रां रुफा लाबोनानै जानाय लोंनायावल' उरायनाय गावबो गाज्रि लोगोफोरखौबो गाज्रि खालामजोबसिगोन बे मानसिया गथ'आ फरायनो थाफैदो ना मा खालामदों बिमा बिफाफ्राबो एसेबो खबर लाया दानि मानसिफोरा रां रुफाजोंल' फिसाखौ मोजां खालामनो नागिरबा जायो मोगथांनाथ' बिमा बिफा दं बे माखासेनासो रावबो गैया दा मोगथाङानो नायजोबसै बिसोरखौ मा औ मोगथाङानो नायजोबो बिसोरखौ दायो नुबाय मानसि मोजांफ्रा बेबायदि गोर्ल्स हस्टेलाव फैना बेबायदि दावराव खालामफैयो ओइ मा दावराव खालामफैबाय थादों नोंसोर बेयाव आरो उखियावसो अखियाबा माथो नों आंखौ सोबादोंना जोबोद जागोनथ' आरो आखला गाज्रिबा अगलाय उखियावसो बियो दुगान उखियावसो बियो Oi, kerja cikli ni. Hei, kau bukan hijau. Dengar aku semua dengar. Aku tak ada usul teman. Ah, ada aku bicara mana dengar? Cepat. Bukan. Nali. Kemana mulai? Jinari kalamnya ini jinari. Jinari kalamnya engkau. मा जाखो? Hei, kau bukan hijau. मा जाखो? अन्थाइ खुबैबाय खोमा आंनाव र' बे फाफ्लिफोरखौ ओइ दाउलाफोर मा दावराव खालामबाय थादों नोंसोर बेयाव गोर्ल्स हस्टेलाव फैनानै लाजिया जुमाय लोंना लानानै सोरखौ सिनाय खालामनायनि खोथा बुंदों नोंहा हो लाजिया Belajar. दावराव खालामबाय बेयाव Anjalu. मा नांगौ लोंना लानानै अन्थाइ खुबै फैनानै Untai lau bau untai ah, siap pukul kurang, ah, Hei, ni kemana nang bung? Ni kau dah kam diam. Opini dia kamera dia pergi kamera. Opini dia kamera sudah kerjanya. Lain dah kan. Ini mahang pada dia. Live sebut tadi ang. Angku sudah ini mahang pada misra. Lah siapa dah gunda pra? Pergi balik dah misra. Oi, ni sudah lazimra. Ni bos kau lazimra dah mulai. Nengko prinsipal salah lengodeng. Tanya fai, mabar. Ma, tuh. Oh, Swrang, prinsipal mana lengoder le? Ang mica. Oi, Swrang. Ang mica mana lengodeng thai? Mana boleh ngodem sarangku? Mwgthang, नोंनि सायाव माथो प्रमिलानि कमप्लेन फैदो माथो कलेजाव सोबालायनाय जादोंनो Oh, sir. बुं प्रमिला मानो सोबानाय मानो सोबाया जानो सार मैया क्लासाव आइ लाभ इउ होनना बुंदों आरो जोमै साराबो क्लास लागासिनो दङमोन आरो हरावबो जौ लोंना फैनानै गाज्रि सोदोब बाहायफैदों हराव अन्थाइबो खुबैदों सार अन्थाइ खुबैनायानो इसार आंनाव नांदों सार नों जुदि बेखौ कलेजनिफ्राय होखारहरा आं हारसिंनो ओंखारलांगोन मोगथां दाना आं मा खालामनांगौ नोंखो ना नोंसा आइ आफानो खिन्थाहरनांगौ नाङा सार बेफोर बाथ्राफोरखौ आइ आफामोननो खोन्थाहरनो नाङा सार आंनि सायाव जि साजा होयो आं बेखौनो गनायनो लागोन सार बिदिब्ला नोंखौ आं 15 दिननि थाखाय रिएस्टिकेट खालामनाय जागोन मिथिबाय जागोन सार
ओइ मानो गाबबाय थादों थुदो थांसै नों थांदो थां थुदो थांसै इनै रावबो गैला आंखौ हारसिं थानो हो फैदो थांखानोसै थां होनदो नोङो आंखौ हारसिं थानो हो होनदों ना दे होमबा आं थांग्रोनोसै मा जाखो माथो गाबगासिनोसो दं नोंथ' मिनिनांगौसो दाथ' नोंनि साननाय बायदियानो जाफुंबाय आदा मोगथांखौ 65 साननि थाखाय बे कलेजनिफ्राय खारहरबाय नोंथ' मिनिनांगौसो मानो गाबदों नोंलाय नों मा मिथिनो सोरां आंनि दुखुखौ आंहा न'खर होननाय रावबोआनो गैया ना बिमा बिफा ना बिदा फंबाय ना बिब' बिनानाव आंहाबो मिजिं दङ समाजाव आइजो माहारिनि गेजेराव गिदिर सोलोंथाइ लानायनि नाथाय नोंनि नोंदा मोगथाङा आंनि मिजिंफोरखौ थेर बेथेर खालामनो नागिरगासिनो दङ आंनि खाफालाबो नोंनिजोंनो एखे आंहाबो न'खर होननाय रावबो गैया आंखौ दा मोगथां नार्जारियासो फोरोंगासिनो दं आंबो सानसे समाव मोगथां नार्जारिखौ एसेबो नायनो हायामोन आइ नै आं मुलिखौ लाबोबाय नों हामसिगोन आइ सोरां फिसा नों फर्म फिलाप खालामनो गोनां फैसाखौ मानो आंनो मुलि लाबोखो फिसा आंनि थाखायनो हा हु गासिबो जोबस्रांलांजोब्बाय फिसा आं नोंनो मा होलांनो हाबावनो फिसा आइ आंनो जेबो नाङा आइ आंनो खालि नोंखौल' नांगौ नों मानो बिदि बुंबाय थादों नोंल' मोजाङै हाम थां फिसा थां फर्म फिलाप खालामहै थां आंखौ लोमजादों होनना बुङै थां होनबानो मानिगोन खोमा होनबानो मानिगोन बिसोरो नोंल' मोजां फराय फिसा फरायनायानो जौगानायनि देरसिन लामा नों थाथ'आइ होनबा आं थांनानै फैनि थांदो फिसा थांदो नों मुलिखौ जानानै लादो आइ ओइ फर्म फिलापआ मोजाङै खालामना ला थांदो आरो बै ओइ बेनो हरलाय ओइ नो थां मोजां फराय दै आरो जानला मोनला आल्थु फाल्थु खालामा ओइ ओइ सोरां ओइ ओइ र' रलाय ओइ अबाव थांनो ओरै फै मायाव थांनो नागिरदों नोंलाय फर्म फिलाप खालामहैनो नागिरदों आं माथो मानसियालाय दुखुसो नो न फर्म फिलाप खालामनो फैसाखौ लां न लाना थां नाङा मानो नांलाय आं न ला ओइ सोरां र'लै माथो थांबायसोब्रा गथ'आलाय आया सार फर्म फिलाप खालामनांगौमोन जागोन दे डकुमेन्टसखौ हरबानो जाबाय बाखिसो जाथ'सिगोन सार बाखिथ' जानाय नङाना बाबु सार अन्नानै प्लिज जोंना न'खरा बिराद प्रब्लेमाव गोलैना दंथ'थारो बेफोरबायदिसो जानाय नङाना बाबु बाखिखौथ' खालामनो हानाय नङा सार प्लिज अन्नानै जोंना आइयाबो न'आव बिराद गोसायै लोमजानानै दं सारा एसे हायोब्ला मोजां जागौमोन नामाथाय सार नङा बाबु आं रिस्क लानो हानाय नङा नों अन्नानै प्रिन्सिपाल सारजों खनसे रायलायहैबानो जाबाय माने सार आं प्रिन्सिपाल साराबो गैयामोन नालाय दिनै सार अन्नानैब्ला प्लिज नोंनो रिस्कखौ लाथारदो नङा बाबु नोङो थांनानै प्रिन्सिपालजों रायलायहैथां जोङो जेबो रिस्क लानो हाया नों प्रिन्सिपाल सार रायलायबा जों खालामगोन दे मा जाखो नोंना फर्म फिलापआ माथो सिरिथार आना जायासै फर्म फिलाप मानो दहाय फैसा जासिनायखौ मानो लायाखै नोङो लादो नोंखौ जोबोद गोरों गथ' होनना मिथिखायोब्रा जों लादो आंखौ थांनो हो ओइ र' नोंखौ आं दुखियानि फिसा होनना मिथिखायो
बे फैसाया दल्ल' लानानै मोजाङै फराय नाङा, खनब्रै खनबा लालाय मिथिया नामा? ओइ, साइड ग'र। लान्दों मोजाङै ग'र। फराय ओइ लालांदों जोंलाय ओइ ला आइ दै बे फैसाया जोंनि नङाना जोंनि बसनिसो बसआ बयखौबो अनखायो आरो ना आंखौ उदैयावसो जोना हरबावदों ओइ आंखौ मा थाब्लायाव जोनाय नोंलाय ओइ दा थांलाय फैलाय जाबाय थाखो होदो ससमा बोरो आंनि ससमा अबाव थांखो माथो ब्लास्ट नुजोबथारबाय नोंसोरबायदि माहाजोननि फिसाफ्राल' फरायनो मोन्थाय दं जोंबायदि दुखियानि फिसाफ्रा फरायनो मोन्थायानो गैया मायाव थाखोब्रा दुखियानि फिसाफ्रा फरायनो मोन्थायानो गैया मोनबाय माथो बुलायखांजोब्बायबो सरसमाखौबो दासो मोनबाय नालाय बुलायखांनानै
आंना फर्म फिलापआ जायासैलै मालाय बाखि खालामानो जेबो नङालै देग्लाय नङाब्लाबो नेक्स्ट बोसोराव खालामफिननोसै आं आयै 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 ओइ फंबाय आंखौ निमाहा होदो आं नोंनि दुखुखौ मिन्थियाखैमोन आर'नाइया आंखौ गारनानै थांबाय आंखौ दा सोर लेखा फोरोंबावनो आं लेखा फरायनो जोबोद गोसोमोन आयै दागाबसै फंबाय आं नोंखौ लेखा फोरोंगोन औ फंबाय आं नोंखौ लेखा फोरोंगोन नोंसोर बायदि दुखिया न'खरनि फिसाफोरखौ फोरोंनायानो आंनि थांखि नों आंखौ गोरोन्थि दासान आं नोंखौ फोरोंगोन नों गोसो होनानैल' फराय बै समनिफ्रायनो आदा बागथाङानो आंखौ लेखा फोरोंबोगासिनो दं मोदैया हगारना लानो आरो बारा मोजां मोजां बाथ्रा होननानै खोन्थाबाय थानो नाङा आंनो मा नों आदा मोगथां गोसोथोमहारबाय नामा थोद जाम्बा नों आंखौ नुनानै रागा जोंनानै फैनायखाय नोंखौ लोगो हमनो लुगैथारनानै लाजा फांजाब्लाबो बे नोंसिनि गार्लस हस्टेलाव लोगो हमनो फैथारबाय आं नों माथो गाबदोंसो I love you सोरां I love you आं नोंनि बाथ्राफोरखौ खोनानानै थानो हायियावसो बेयाव फैदों आरो आंनि मेगननि मोदैया माला गलांखो आं जेबो हमनोनो हायासै नोंनि जिउ जारिमिना एसेबां दुखु गोनां आं मालाबाबो सानाखैमोन आं गाबोन न'आव थांगोन थाब फैफिनगोन आं ओइ खाख्रेब नों थाब फैफिननांगोन दै थोद जाम्बालाय आं थाब फैफिनगोन आं थांसै खिन्थु नों थाब फैफिननांगोन दे जागोन दे ओइ मा फाग्ला जादों नामा माखौ दुखु दुंबाय थाखो ना लेखा फरायनायनि गोदान टेकनिक नामा बियो नङा बस खुदुमनायनि प्रेक्टिस खुदुमनायनि प्रेक्टिस औ बस प्रियाखौ माबायदि खुदुमनांगौ आं बिनि प्रेक्टिस खालामगासिनो दं
प्रिया गजिनि खावलायाव जा मोजां खुदुमनानै हरबाय नाथाय आंसो खुदुमफिननो रोङासै ओइ लेखा फरायाबा उन्दुदो गोदाव सोराव बाथ्रा बुंबाय थानाङा गाबोन जोंनाव थाङैथ' नङाबा सानैबो मा थांगोन बस आरो नोंबोथ' 15 दिननि थाखाय कलेजनिफ्राय होखारहरजाखाबाय आरो नोंसोर गैयाबाथाय इन्टारेस्टआनो गैखाया आरो प्रियायाबोथ' न'आवसो थांखागोन दाथ' प्रियायानो गैयाबा कलेजाव मा खालामनो बेबायदिब्ला जोंहा सानैजों ट्रेनिं थांगोन ना ओइ नोंथां बर' सिख्लाफोरनि भिडिअ नागिरनांगौ सेस भाइरेल खालामजोबना होनांगौ औ दे नि नुबाय नि फेसबुकआव शेयार खालामजोबनांगौलै गाज्रि कमेन्ट हरनांगौ सेस भाइरेल खालामजोबनांगौ नोंथां नैबेखौ नायनि नि आसलनि भिडिअखौनो मोनबाय बर' सिख्लाफोरनि गाज्रि भिडिअ मोनबाथाय सेस भाइरेल खालामजोबनांगौलै शेयारबो खालामना होनि शेयार खालाम हामालै मानो बिदि मालै नों मा मिथिगौ जों मा जादों खर'आव मेलेम दंना गैया नोंना हा मानोलै बेफोरखौ कलेजावबो थाङा मायावबो थाङा न' सिङाव लेखा फरायबाय थानाय बेबायदि फरायनायजों मा साख्रि मावगोन नोंलाय बै सासेया 15 साननि थाखाय जोंना बसा होखारजाबाय नों बेखौ गियान दं जाय मानसिया नोंखौ आलो लेखा फोरोंदों जाहोदों लोंहोदों बिनि थाखाय दुखु जादों नोङो हा साला दैखरनि एम्बु दे बेखौ शेयार खालाम बाद दोनलै सेस भाइरेल खालामजोबना होनांगौ नै बिदि नङालै सोरबा सासे सिख्लानि भिडिअ भाइरेल खालामनायनि सिगां बे सिख्लायाबोदि सोरनिबा बिब' बिनाव जानो हागौ बेखौ गोसोआव लाखिनाया मोजां आंथ' माखासे इउटिउबारफोरखौ नायबाय थायो आं माबा एसे गोरोन्थि नुबानो फेसबुकआव वाट्सएपआव आरो इउटिउबआव गाज्रि कमेन्ट लिरनानै गाज्रि राव बाहायनानै गोसारहोयो बेफोर खालि लाइक आरो भिउस मोननो थाखायल' साबसक्राइबार मोननो थाखायल' सोरनिथो मा लाब जादों दा सोरखौ दा लासिं फोनांनाय जादों गावनि हारिनि मानसिखौ लासिं फोनांनाय जादों गावनि माहारिखौसो फाननाय जादों गावनि सोरबा बिब' बिनानावबो जानो हागौ बेखौसो फाननाय जादों बेखायनो स्क्रिन टाच मबाइलखौ बाहायनो रोंबासो मोजां बाहायनो रोङाबा बिराद गाज्रि नोंबो सिगारेट सोबनायखौ मोजां खामानियाव बाहायदोब्रा नोंथां ओइ जाम्बा नै नायबावनोसैसो जोंहा www. गाज्रि नायनांगौलै नोंथां होद नायनांगौलै बे मोनसेखौ नाय बेखौ नायलाय नैबेखौ लेखाफोरखौ फरायबाय थायो दासो जादों होद बर' सिख्लाफोरनिखौ नायनो बायोलां मा नायदोंब्रा बेलेगखौ नायनोसै होद जाम्बा लेखा फराय नोंलाय मानो फैलायखो ब्र बर'फोरखौ नायनानै लेखा फरायनाय मानसिया मिया खालबा वा न'आ नायनो मोजांथारलै माथो नोंसिना फै फैदो जिराय औ माबा फंबाय आं बाजार थांना फैनि आयै बेनो गामसा सामसा होनानै फ्रेस जानो होदो दे फंबाय दे होमबा आं बाजार थांना फैनो थाबनो हाथायनिफ्राय थाब फै जागोन दे जानि मोगथांजों थाफानाया नोंनो होन्दोंमोन नामा औ मादै आंनो मा नाम मोनलाय नामाबो आंना स्वrang नार्जारि मादै स्वrang नार्जारि दा फरायनायाबा मायाव आं दा मादै BA लास्ट इयाराव दे फरायनायखौथ' मोजां होनना खोनाखादां जोंहानि फिसालानि खुगानिफ्राय आरो ओरैनोथ' मोजांथ' दाना औ दे होमब्लालाय आङो साहा लाबोनो होनि दे फिसाजोखौ औ जागोन दे मादै दे जिरायथ' माइनाव गलालै बिमाबो बेराजोंनो हेबनो हादोंब्ला होमबा दंफांजोंबो हेबनो हागोन बायदिसिना बुस्थु दंलै बिसिनाव मा आंखौ नुनानै गोमोदों नङासै गोमोआखै सोमोसोनांदों आं बे न'खरनि सासेल' फिसाजो आरो मोगथां नार्जारिनि असे बिनानाव अब्ला नोंसोर आंखौ बिदा बिनानाव आबौ खालामबाय आरोखि ना आबौ खालामाखै
खोन्थाया होननासो खोन्थाखायाखैमोन। दसे जिरायथ' आं साहा लाना फैनि। आदा मोगथांनि बिनानाव बियो। आदा मोगथांनि बिनानाव। खुलुमबाय आदै। औ खुलुमबाय आदै। सोरां नार्जारि होननाया नोंनि नामा आदै? औ आदै आंनो। फरायनायाव एसे मोजां होननानै खोनादों नों आदैखौ। अ जोंहानासो इन्जिनियार पास जालायनानै। मा? औ आदा मोगथाङा इन्जिनियार पास? औ आदै। 2018 मायथाइयावनो इन्जिनियार पास जादों आदै। साख्रियानो खनथाम खनब्रैसो जाबाय, अब्लाबो बियो मावनो गोसो गैया। BA फरायनो होननायखाय आरोबाव फरायनो होबाय। हनै माथो दालाय गोदाव सोरावसो थालाबायनाय खोनाबाय। ATMनिफ्राय फैसा बर'नो लोगोफोरनोसो रानलाबायनानै होयो। सोरनोबा फर्म फिलआप, सोरनोबा एडमिसन खालामनानै होलाबायनायसो खोनादों। आंनि थाखा फैसाखौ बरबाद खालामजोब्बाय आदै। लोगोफ्राबो मोनजायै मोनलोङो नालाय, बिनि खिथुखौनो गारनो हाला। खिथु खिथु बेरायफाबाय थायो आदै। दे आदै जिरायथ' दे। आंहा रायलायनायासो बारा जालायलांबाय। जागोन दे आदै। सोरां नोंहा बेयाव जायगा गैला। माब्रै खारदों? अबाव थांखो बिलाय? आयै आलासिया गैया माथो। ओइ सोरां, बहा थांनो नागिरदों नोंसोरो? आरो मानो खारखोमाबोनाय नोङो? जों थांसै आदा। जाम्बा जादों नामा नोंसोरो? थांनानै बहा थाहैगोन नोंसोरलाय? जेराव मेराव थाहैलाबायगोन। नों न'खरनिफ्राय रां रुफा लानानै खरसा खालामफैबाय थायो, जोंखौ जाहोफैबाय थायो। बेथ' मोजांनि बाथ्रा नङाना आदा। औ आदा, जों थांनो ओंखारबाय। नों न'खरनिफ्राय रां रुफा लाबोनानै जोंनि थाखाय खरसा खालामफैबाय थागोन, बेथ' मोजांनि बाथ्रा नङाना आदा। आरो जोङो आदै मादैमोनखौसो दुखु होनाय जागोन। बे आंनि आइ आफानि रां नङा, बे गोरिब गुन्द्रानिफ्राय सुसिना मोननाय रांसो। बेनिखायनो आं दुखिया गथ'फ्रा मोजाङै फरायनो हाथों, रोंथों होननानैसो आं खरसा खालामो। होमबाबो जों थांसै आदा। र' 1 मिनिट। ओइ आफा, मा बुंगोन नों सोरांखौ? गासैबो थांजोबनो ओंखारबाय बिसोरो। बिसोर थांबा हले नोंसोर आंखौ मोननाय नङा। ओइ आफाया रायलायनो न'। हेल' आदै। आदै नोंसोर दा थां। फेदेरगोन नङाबा आंनि फिसालाया। आंखौ निमाहा होदो आदै नोंसोरो। बिखौ गारनानै दा थां। आंहा फिसाला सासेल'। बे माबा मोनसे जानांगौबा जोबोद दुखु गोनां जागोन आंहा। ओइ आदा मोगथां, आदा मोगथां, दरा खेवदो। मानो फैफिनदों नोंसोरो? थां, नोंसोर आंनि मा जायो? दरा खेवदोब्रा, जों थांलाना। ओंखारलां नोंसोरो, आं नोंसोर जेबो जाया। प्रमिला, फै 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 जिरायफै। हा? मोगथां नार्जारि? जों बेखौ सिनाया। गैया बियो। अबाव थायोथाय? बोरो प्रमिलायालाय? खोनासं, जों दिनैनिफ्राय बयबो गोसो होनानै फरायसिगोन। नोंसोरजों रंजानाय, नोंसोरजों मिनिनाय, नोंसोरजों थाफानो मोननानै आं गावखौनो सासे इन्जिनियार होननानै बावलांबायमोन। आरो खोनासं, आं जे सासे इन्जिनियार पास, बे बाथ्राखौ रावनोबो दा खोन्था, नङाबा मोनबाय नोंसोर बेथाफोर। वाह वाह वाह, इउ आर दा ग्रेट बस। नोंदि सासे इन्जिनियार पास, आं बेखौ मालाबाबो मिथियाखैमोन। नोंखौ आं अद्भुत, अलसिया, गाधा होननासो मिथियोमोन बस।
थांदो फरायदो जागोन बस आरो नोंहालाय हाबाय मा गुमै फैलै बस नाङा फै आं थाङा दे नों दिनैनिफ्राय कलेजाव थांनो हाबाय ना थौ फै आं थाङालै थांलाय दिनैजों 15 days जाबायब्रा Sir! नों आंखौ मानो थगायखो आं मा दाय मावामोन नोंनि आंखौ मानो मुगैखो नै आंखौ सोरबा आखाइ हमफैदों मा जाखोलै मा जाखो दा ओइ बे सिख्लानि आखाइ गोदान बेखौ आंनि आखाइ हमफैदों आदै मानो थगायनायखौ आदै बगत र मानो हमथाखो आदा नोङो बेखौ बनांगौमोन बेखौ देलाय र आखाइ आथिंजोंल' मानसिखौ साजा होनो हाया बेखौ मा खालामनांगौ आं दं थां नोंसोर क्लास लाहै थां फंबाय क्लासाव थां बेखौ लानानै फै साला गुन्दाया दासो मोनथों साला ओइ माखौ गाबबाय थादों बुं नों बे सिख्लाखौ मानो आखाइ हमा लेंग्राबाबो खम नङा माथो नोंलाय मोजां खोन्थानोबा खोन्था नङाबा जोंना बसआ बैथिं गाहायथिं गारहरलाबायग्रासो नोंसोर बायदिखौ मेरला गारहरखांबाय नोंसोर आंखौ मा गारहरनो आं हारसिं थैगोन नाङालै जोंफोरसो अबबा फासै जालाबायगोन आंबो नोंसोर बायदि सासे फरायसामोन आंबो नोंसोर बायदि कलेजाव थांनो लुगैयो नाथाय आंनि खाफाला नोंसिनि बायदि नङा जेब्ला आं हायार सेकेन्डारियाव मोनबा लेटार लानानै फार्स्ट डिभिजनाव पास जादोंमोन अब्ला आंनि आफाया जोबोद खुसि जादों आरो बै समाव गोबां बर'नि आफादफ्रानो आंखौ मान बावदोंमोन नाथाय आं माब्लाबाबो सानाखैमोन दि आंनि जिउआव हरखाबै बेफोरबायदि जाथाया जालांगोन मोजां मोननायनि थिननायाव आफानिफ्राय बाइक गंसे बिना बायना लानायानो दिनै आंखौ बे हालोदाव लाबोबाय देलाय नों फैबाय हामबाय नों आंखौ मेडिकेलाव मानो खेबसेबो नायनो थाङासै दे जियानो जाबाय नों फैबाय आफा नै नों देलायखौ रागा जोंदोंमोन ना देलाय फैदों नायफै खोनासं खोरोम आं नोंखौ बेयाव माखासे खोथा बुंनो होननासो फैदों आं सासे हिन्जाव माहारिया बेन्दों बायदि जायो खोनासं जाय बिफाङाव बेन्दोंआ मानलागोन बे बिफाङा बे बेन्दोंखौ गसंथानानै लाखिनो हानाय गोहोबो थानांगोन नों बुजिबायना आं मा बुंनो नागिरदों दा नोंहाथ' आथिङाबो लेंग्रा बिजनेस मावना जाहोनोबोथ' न'खरावबो गैया नों माबायदि जाहोगोन आंखौ ना हाजिरा मावनोनो हागोन ना नों माबा मोनसे मावनानैनो जाहोनो हागोन लेखा फरायनोबोथ' नोंखौ दा नोंनि न'निफ्राय लेखा फरायनो होनो हानाय नंला आंखौ गाज्रि दा मोनसै खोरोम आं लेखा फरायनो जोबोद गोसो दिनैनिफ्राय आंखौ जेंना दाहोसै ओइ देलाय
देलाय देलाय नै नोंनि फरायनाया दिनैनिफ्राय बन्द जाय सिख्लाखौ नोङो गोसो होना मोजां मोनदोंमोन बिनो नोंनि मोजां मोननाया बियो दिनै मा बुंलांखो मा नुखो आङो बिनि थाखायनो नोङो आथिं सेफायदोंमोन नों दिनैनिफ्राय नों बायदि सासे फिसा आंनाव गैयाब्लाबो आंनो जेबो नङा आं थांना थागोन नाङा आफा नाङा नों फरायनांला नोंनि फरायनायखौ नांला आंनो खार नोङो दिनैनिफ्राय आंखौदि एसेबां गिदिर मान बावदोंमोन बर'नि आफादफोरा बेनि फिथाइयाव आं दिनै जेबो होनो हायाखै जोंनि बर' समाजनो आं दिनै मान होफिननो रोङाखै आरो आंथ' दिनै आथिं लेंग्रासो फंबाय नों आथिं लेंग्रा जानो हागौ नाथाय नोंनि गोसोआ जोबोर गिदिर जिबौआ सौआबा बिस गोनां होननानै रावबो मिथिया नों दा बुजिबाय जिबौनि बिसा मा नोंनि बैसोआ जेबो जायाखै फंबाय नों फरायफिन नोंनो जेसेबां रां नांगौ आं होगोन आदा बाह थारैनो नोंनि गोसोआ एसेबां गिदिर आं मानिबाय बस नोंखौ थारैनो नोङो मानिजाथावना बस जाबाय थौ दिनै जों बिसानाव थांनि थौ नोंसोरनि आफाखौ जों लोगो हमगोन जाबाय नामा मानो फैदोंमोन बेयाव थां माबार थां खुदुमां सोरबा नुबा मा साननांगौ नाङा थां माबार थां थैनोबो बे जायगानिफ्राय थाङा आङो मा साननांगौ सोरबा नुबा मा खनसेल' प्लिज ओरैनोबो खावलाय खाथियाव थांदो आंखौबो खनसे आंखौ खाथियाव फै थांद' माबा थांद' yes एथ' मोजां सेंग्राखौ आथिं लेंग्रा जानायल'खौनो मानसिफोरनो बुहोलायनो हानाया बेनो दानि सिख्लाफोरनि आखला जेंगाव मा जाबाय थादों नोंहालाय होद रागा जोंदोलां बिलाइखौ साफ्रोमबो सिख्लाया बिदि नङालै जोंगाव हिन्जाव माहारिया बेन्दों बायदि जाय बेन्दोंआ बिफाङाव जेब्लायबो मानलायो नाथाय बे बिफाङा मालायनि बेन्दोंखौ लानानै गसंथानो हायाब्ला बेथ' गुबुन लामाथिं मालायनि लामाखौ लाखागोन ओंखायनो जों हौवा माहारियासो गसंथानो हानाय जाग्रोनांगोन नों लेखाखौल' मोजां फराय जोंगाव गासिबो मोजां जाजोबगोन होद फरायालां आं नोंसोरबायदि गोरों जानो गोसो गैया मबाइलनि मेसेज इन्जिनियारसो जागोन आं ओइ मा जादों एथ' हराव होद रागा जोंदोलां हैद उन्दुदो हर जाबाय आं उन्दुनो ओंखारसोदों उन्दु नोंसोरलाय मा मोनथिगौलै होद फरायालां न' लेखाया उन्दुनोसैलां बेनिखायनो एकदम वाट्सएप फेसबुक मेसेजफोरखौनो गाज्रि लिरना हरो आं बिदि जायो
सिख्लाफ्रा उन्दुदो ओइ उन्दुदो WW नायनोसै आं ओइ बहा थाङामोन एफा हरथौजासे लेखा फरायनांगौ बिदि जायो नोंबो फरायदोब्रा बस आंथ' फरायखासिगोन मोनानि 2टासिम आं सानाव फाल्थु खालामब्लाबोथ' आं मोनायाव गोसो होनानै फरायोना बिफाया जौ फेना फैनानै फिसालाफोरखौ आफा जौ लोंनो नाङा होनोब्ला बेथ' मोजांनि बाथ्रा नङाना बस जोंनि बर'नि बिमा बिफायानो बांसिनानो लेखा रोङै आरो जौजोंनो गोजोमनानै थायो नाथाय बिमा बिफाया लेखा रोङा जौ लोंग्रा होननानै बिमा बिफानि बोसोनखौ दि मानिनाङा आं बेखौ माब्लाबा गनायना लानो हाया हनै सोरबा मास्टारनि फिसालाया जौ लोंदों जोंलाय दुखियानि फिसासो जोंलाय मानो लोङा जानो बेफोरबायदि सानलायनाया जोंनि बर' समाजाव बांसिन सोलियो मालायनि गाज्रि आखुखौ नुनानै मालाबाबो गावखौ रिजायनो नाङा मोजां मानसिनि आखलखौ नायनानैसो बिजोंसो गावखौ रिजायनांगौ सरिलै गुमै सरि डाबल सरि गुमै होनफ्रांदों नोंखौ आङो जिखुनु जाया नों गाबोननिफ्राय कलेजाव थांफिननांगौलै ओरैनोबा बिराद गोबावसो कलेजाव थाङैया आरो मिथिगौ नों बाजै प्रमिलाया खालि नोंनि बाथ्राल' सोंबाय थायो हरैहाय खनाथिं थांब्लाबो खिथु आरो बै ओरैथिं थांबाथाय खिथु थांफानानै सोंहैनाय बिराद डिस्टार्ब खालामो खालि नोंखौल' सोङो खोन्थानो बालायलांबायसो आङो होद नंगौना भाई नोंखौलै बस आं नोंखौ मानो थगायनांगौ जाखो बिदिब्ला आंबो गाबोननिफ्राय कलेजाव थांसै औ जागोन बस दिनै फरायनांला उन्दुदो गाबोन फुङावनो कलेजाव थांनांगौ थेंक इउ बस थेंक इउ आंनि अनजालि नों बेसेदि समायना आंनि अनजालि नों बेसेदि समायना नोंदि नायबाय थाथावथाव नोंदि अन्थाव बाथाव नोंदि नायबाय थाथावथाव नोंदि अन्थाव बाथाव नोंनि मिनिनाय नोंनि महरा मुहिबाय आंदि मुहिनि नांबाय मुहिबाय आंदि मुहिनि नांबाय अनजालि I love you अनजालि I love you जारो खावलाय फारनाया
गेलेनाय दायनैसो खानाय बिलाया जारो जारो खावलाय फारनायाव गेलेनाय दायनैसो खानाय बिलाया बेसेदि समायसार होदों बेसेदि समायसार होदों आंनि अनजालुनो बेसेदि समायना आंनि अनजालुनो बेसेदि समायना गोरोन्थिथ' आंनि नङा नोंनि हायना महरनिसो एमब्रा आब्रा दा खालामसै नों गोबां सुबुंनि नोजोर नांगोन गोरोन्थिथ' आंनि नङा नोंनि हायना महरनिसो ओरैनो अनफ्लायाखैथ' ओरैनो बुंफ्लायाखैथ' ओरैनो अनफ्लायाखैथ' ओरैनो बुंफ्लायाखैथ' नोंनि अननायाव नोंनि महराव मुहिबाय आंबो मुहिनि नांबाय मुहिबाय आंबो मुहिनि नांबाय अनजालि I love you अनजालु I love you अनजालि I love you बस 15 दिननि उनावसो नों दिनै कलेजाव फैबाय वेलकाम टु आवर कलेज हगार लामाया नों आंखौ निमाहा होआब्ला आं नोंनो लामा हगारा हगार नो नों मा खालामो खालाम आं दिनै नोंनो सोलेरखौ हगारबाय बिसोरथ' गासिबो नोंनि सामसा गोजाना बिसोरनि सिगाङावनो मा खालामनो गोसो खालाम बिसोरबो एसे एन्जय लाथों बाह बाह मा एसे मोजां बिसोरनि गोसोआव गासिबनियावबो जायगा खालामना लाजोबनो हाबाय सोरनोबा एडमिसन सोरनोबा फर्म फिलआप सोरनोबा थाखा फैसा रां होनानै गावनि खालामजोबना लानो हाबाय नाथाय मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि नों जेसेबांखि मोजां खामानि मावा मानो जेब्ला नों मोनसे गोरोन्थि मावगोन बेफोर गासिबो नोंनि लोगोफ्रा नोंखौ खुदै गारगोन मिथिबाय हेल' फ्रेन्ड्स नोंबा जाथिखौनो बुंदों ना बेनिखायनो आं नोंखौ मोजां मोनो I love you परिबार ओइ फालिया लांफा I love you प्रबिला ओइ बस नोंनि I love you बुंनाय स्टाइलखौ बिराद मोजां मोनथारदां रावबो एक्टरफ्राबो हाया नाथाय आं मोजां मोनाखै
नों प्रमिलाखौ मानसिफोरनि सिगाङाव बेबायदि बुंनो नाङामोन। उन्दुनानै थानाय मौ बेराया बासायाव जमायै थायोब्ला बियो मालाबाबो जोआ, नाथाय एदावनानै लायोब्ला बेथ' जोखागोनखा। नों मैया मोनायाव मा बुङामोन? नोंनि बुंनाय रावा आंनि गोसोखौ मा खालामदों मिथिगौ नोङो? मेगन मिसिब्लाबो उन्दुलाङाखै। माला सोरांगोन, माला नुगोन, माला लोगो मोनगोन? बेसेबां उसाव बादाव जादों आंसो मिथिगौ। उन्दुना थानाय बेरबासाखौ सोर एदावा? नोंसो एदावग्रोदों। Ê, nâng ở đây phơi. Nâng. Apa khबरमोन मेडाम? Nâng Mwgthang नार्जारिखौ सिनायो नामा? आंनो Mwgthang नार्जारि मेडाम। थौ लकाबाव। ओइ मेडाम, Mwgthang नार्जारि आंसो। बिसिनि गेजेराव Mwgthang नार्जारि रावबो गैया मेडाम। Mwgthang नार्जारि आंसो। वा मा Mwgthang नार्जारियालाय साथाम साब्रैलै? बिसोरखौ लकाबाव लाना थौ। जागोन मेडाम। ओइ थौ। Mwgthang नार्जारि आंसो। थौ थानायाव। बिराद मोजां I love you बुंनो रोङोनो माथो। बुंलाय, आंखौ I love you बुंलाय। बुंलाय, आंखौ I love you बुंलाय। आंलाय नोंखौलाय मानो बुंनो? मा बुङा बेलाय? बुं, बेसे गोसा बुंनो हायो? सिख्ला मोजां नुबानो I love you बुंग्रा? चला एफा गोसा। हिन्जाव गुन्दा बुनायाव सोरनि फना डिस्टार्ब? आंनिसो गाबदोंलै आब'। बा, स्क्रिन टाच मबाइल माथो? मा मावो नों बे मबाइलजों? बे मबाइलजों आं कल हरो, गेजेर गेजेर www. नायो आब', आरो गाज्रि मेसेज हरो, ओमफ्राय गोदान गोदान भिडिअ, गाज्रि गाज्रि भिडिअफोरखौ भाइरेल खालामो आब'। दायनिगिरिखौ दासो मोनदां, आन्थिखेराय? मा सानो नोंसोर गावखौनो? बिमा बिफाया फोरोंदों मोजांथ' फराय, मबाइल बायना होदों मोजां खामानियावथ' बाहाय। फेसबुक खेवब्लानो बर' सिख्लाफोरनि सायाव गाज्रि गाज्रि राव बाहायनाय, गाज्रि गाज्रि कमेन्ट होनाय, सोर हारसाजों थांदों थाङाखै बिसिनि सायाव नोजोर होनाय, सोरबा सिख्लाया सोरजोंबा सेक्सुवेल दाय मावदों बेखौ हमनानै मोनबाय, नाथाय दाय मोनदों होननानै बिनि गाननाय सिखौ फुनानै नायनाय, भिडिअ खालामना हगारनाय, बेनो नामा मबाइलनि खामानिया? बुं, बेनो नामा मबाइलनि खामानिया? बुं! बुं! एबारनिफ्राय नोंसोरखौ बेबायदि खामानि मावनाय नुबावनांगौबा नायखा। बे मबाइलखौ दिनैनिफ्राय नांथारलालै आंनो। माखौ मिनदों? लकाबाव हाबोबा बेमारा हाममारो होननाया नंगौ नोंथां, नंगौ। बाब्राबनाय थिखानि लान्जा जमाबाय। मा थिखा? गावसा बुजानो मोनाखैथ'।
मुनु नों न'आव थाब मोनैबा ओंखामखौ संना दोनलै ओंखाम उखैसिनाय मोनदों आङो खुलुमबाय इन्सपेक्टर आं मोगथांनि बिफा नोंथाङा हगारोब्ला आं मोगथांखौ न'आवसो लांनो फैदोंमोन नोंथां सारा फैबाय हामबाय दे आं ओरैनोबाबो हगारखागौमोन मानोना फरायफुबाय थानाय गथ'फोरखौ जेलाव हरनानै बिसिनि फरायसा जिउआव दागो फोनांनो आंबो लुबैया नाथाय फंनैसो बुनाय जाबाय नोंथां सारा गाज्रि दा मोनसै मोना गाज्रि मोना नार्जारि बिसोरखौ बरना लाना फै जागोन मेडाम सारमोना थाथ'दो दसे आं थांसै जागोन दे माने मानसिनि खाफाला ओरै गिदिङो माने बिदि जायो थांदो दै माबालै बिसोर फराय गोसो होननानै मोजां थांदै सिख्लाफोरनि खिथु खारनाया बन्द' खालाम मोगथां फिसा हराबो थौबाय जों नोंनि रुमावनो थालांसै दे औलै आफा आथिं आखाइ खुख्रुब मोनजोबथारबाय नोंजोंनो थालांसै थालाङा न'दां मानो बिदि नङा आफा मानो जिउग्रा खालामो आं मिथिया थां नोंजों सोर बेयाव फैनो थिनदों बिदिब्ला आं हस्टेलाव लाना थांसै माइनाव नों बिसोरजों न' थांबा नों बुजायहैदो आफा फिसा मोगथांखौबो खोथाखौनो एसेबो मानिनो नागिरा बियो आंबो बेयाव आबो गाबनाङालै गथ' थाबाबो दिगदार गथ' गैयाबाबो दिगदार ओरै खालामनानै इसोरा जोंनि मानसिनि खाफालखौ दानानै हरदों आब' थांदो गथ'फोरखौ एसे बुनाय जाबायलै बिदि गाबनोबो आं दुखु मोनोलै जाबायलै नोंथां गाबनांला गथ' थाबाबो दिगदार गथ' गैयाबाबो दिगदार आदा नों आदै मादैखौ बेबायदि थांनो थिननो नाङामोन आरो मादैयाथ' बिराद गाबलांदों गाबनो बिसोरखौ एसे दुखु मोनदों होनबासो बुजिगोन बिसोरो उन्दैनिफ्रायनो हामा बेसेबां खोनासंबावनो बालाजों गेलेब्ला दा गेले आफा एम्फौ अरो सेयाराव गाखोब्ला दा गाखो आफा आथिङा बायगोन बे हामाखौ बेसेबां खोनासंनो मालाबा दे आफा हाथारसिगोन होननानै जोंखौ थुलुंगा होफेरो बिमा बिफाफ्रा एसे दुस्थ' जाब्लाथाय रां रुफा जाबाथाय खालि हस्टेलाव ब्लड नैबे आंनि मोदोमाव माबैसो थाम्फै हरदों बिसोर मिथिदों नामा बिमा बिफानि गेजेराव थानानै बिसोरनि बिखायाव गोबाख्रोबनानै आंबो उन्दुनो लुबैयोमोन हर गेजेराव मालाबा सिरि मोनोब्ला बिमा बिफाखौ आं बिसिनायाव नागिरोमोन बेफोरखौ बिसोर मिथिगौ दा बिसोरो नांगौ आंखौ आं देरनायखाय नङा आदा बिमा बिफानि अननायनिफ्राय रावनिबो अननाया देरसिन जानो हाया बिसोरो गावनि फिसाखौ मोजां जाथों होननानैसो गावनि अननायखौ गोरबोआव दोनखोमानानैब्लाबो गोजानाव दोनहरो गावनि अननायखौ गावनि दुखुखौ सेक्रिफाइस खालामो नाथाय जों दिनै फिसाफ्रा बिमा बिफानि थाखाय जों गावखौ मालाबाबो सेक्रिफाइस खालामनो हाया जों बिमा बिफाखौल' दुसिबा जानाय नङा आदा
नों मा बिमा बिफाफोरखौल' दुसिनाय बाथ्रा बुंबाय थादों? बिमा बिफाया अननो रोङाबा फिसाखौ मानो जोनोम होआ? सिख्लानि थाखाय बुजादों, सिख्लानि बाथ्रा रायलाय। सिख्लानि होनदों, सिख्लानि, बिमा बिफानि नङा। सिख्लानि लान्जाया लावफिनबाय माथो? मा थिखा? गासिबो मोजां जाबा गाज्रिखौ मालाय बोरै सिनायनो? नोंसोरनो मोजां जा, जों गाज्रि जागोन। बसजों आंजों गाज्रि जागोन। ओइ बस, दाबसे जायगायाव थांनो जोंहा। Salah. Masih gaji bra. Behin jauh pulis alai. Buaks bisa buna urli. Engkau pulis ni kutu pra. Ada. Muzan saya nani manci pra bungla baili. Maku minum. Kadang kulis sedang alai. Dah boleh udah sih. Dah mun dah. Nasi nama orang gue puja nama orang mulai. Adi, apa? Buba malah biji buili. Mau di mana? Polis nak digo? Muzang na? Adi. Saja baik. Kundukurni bisa sih nama bra. Matu undugasin sih dong. Pondi. Terus tu ni khulibah. Ini loh. Moi kindu Boro lora deh. Neng Borose? Ah? Oh Boro. Nunggu Borose nama? Oh, angbo Borose. Nanga. Anu kujib kalama. Angka mazang munai dong kaya. Ang bini onga guban siklan selirjeng semudah laki naya. Ang biku biram mazang munu. Biang ku saya malai mazane. Natai ang biku onu. Jiu ni kerbang sin onu. Ang biku mawari mempiplang ke angkau kerumit ya. Ang raga jengle bau piplang bay. Soर बे सिख्लाया नों बायदि गोथार गोसोजों मोजां मोनग्रा सेंग्राखौ सिनायाखै मुलुगाव नोंसोर बायदि सेंग्रा मोननांगौआ गोब्राब बांसिन हौवा माहारियानो गावनि सोलेरनि गोजोननायनि थाखायल' हिन्जाव माहारिखौ बाहायनो नागिरो खाफाल गोनां बे सिख्लाया बेनि मुंखौ खोन्थानो हागोन ना आदा औ मानो हाया जानो बिनि मुङा प्रमिला बसुमतारी आं बिखौ गावनि जिउनिफ्रायबो बांसिन मोजां मोनो आं बिखौ मालाबाबो बावनो हानाय नङा आरो आं बिनि अनगा रावखौबो गावनि जिउनि लोगोरि होननानै गनायना लानो हानाय नङा मा नोंसो नों बेवहाय बेफारसो मावफैयो जि नों बायदि मानसियानो आंखौ सिगां खालामोमोन नोंखौ बुथार आंखौ बुथार नों मा मिथिनो आंनि दुखुखौ समनि फाखनाव रांनि आंखालनि थाखायसो बेयाव फैनांगौ गोनां जादों
हेफाजाब जिन्दाबाद हेफाजाब जिन्दाबाद हेफाजाब माथो दावराव जाबोलायखोब्रा हेफाजाब जाबाय जाबाय र' दे ओ हेफाजाबादा नोंथाङा जोंनि हेफाजाब होनायावनो देरहामारबायसो एबार गामिनि लामा दालां सोरबा न' मोनै बेफोरखौ नोंथाङा हेफाजाब होनांसिगोन औलै हेफाजाब फंबाय बै सानैसो खिबुआव खर' गोनांफ्रा दाउखा उदैफ्रा एबार डायरिया डिसेन्ट्रि जाजोबसिगोनलै आरो नोंबो मोजां मावाब्ला RTI खालामग्रा मानसिफोरनि आंखाल गैला दाना होद मा RTI बेलाय गाव मोजांब्ला माबा RTI सारटिआइ खालामनो हायो नामा लेवारा ओरैनो मोनामसु फैया RTI फ्राबो माबा मोनसे मोनजागोन साननानैसो फैयो मिथिबाय बे दाउजोआ बिदैयानो दैयाखै माबैसो दैगोन माबैसो फिसागोन मा दानिफ्रायनो हिसाब लानायलै होद फंबाय रागासो जोंबाय माथो होद जों नोंनाव देरहानायनि पार्टिसो जानो फैदोंमोनलै अमा मासेसो जाहोदोब्रा होद गैया मोनजाया आंबो जाया आरो नोंसिनोबो जाहोआ आङो दानो आं नोंसिनो बेदर जाहोगोन बेनिफ्राय बे फैसाखौ नोंसिनिफ्राय दिखांफिनोब्ला फैसा जादों होननानै आंखौ बदनाम खालामगोन ना नोंसोरो जि खामानि फैगोन आं सेस नोंसोरनो रानना होजोबगोन आङो सोरबा बिधवा पेन्सन मोनाखै हो आं मोनहोगोन सोरबा आयवेन न' मोनाखै लामा जायाखै बेफोरखौ सेस आं मावना देखायजोबगोन ना नोंसोर मानो सिन्था खालामदों फालाय आं नोंसिनिफ्राय थाखा थाइसेबो जाया आं नोंसिनि खामानि मावगोन ना थां गाज्रि मोनालै रायजोफोर थां दे होमबालाय गाज्रि मोना दे रायजोफोर दे थांसै होमबालाय आरे प्रमिला ओइ प्रमिला नोंबो फैद' औ आदा फै ओरै फैलै फै नाङा दे आदा फै दसे फैलाय हाबलायला खोमा आदा फै जिराय मा मोनजाबावनो दालाय जोंनोलाय जेबो नाङा आदा बा आदा जोबोद बाख्नायथावना एसेबां उन्दै बैसोआवनो एसेबां गिदिर बिबान मोनबाय समाजाव नोंसोर बायदिखौसो नांगौ आदा जोंनो नोंनि बाथ्रा बुंनायावनो मिथिखायो नोंनि गोसोआ बेसेबां गोथार प्रमिला नोंनि बे मोदोमफ्रु खुगाजों बारा बार दासुसै नङाबा नै बे नोंसोर नोंदाया बेलुन बायदि थाव बेरफुलांगोन औ आदा मा बादाव होलाबायो गावहा प्रमिला नोंना एडमिसना माब्ला आं मिथिथ'आ दे जेब्ला एडमिसना जागोन नों आंनो खोन्थाबानो जाबाय आं फरायहोगोन हा नोंनि एडमिसनाव जेसेबां खरसा जायो आं बेखौ हरगोन नों लानो फैबानो जाबाय दे जागोन दे आदा नों अनाबा आंखौलाय सोरथो अननो आं नोंनि बाथ्राखौ खोनानानै दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय आदा न'आव माइ हानांगौ जोंहा आइया माइ हानो थांबायदां आं थांनोसै दे होमबा फैसाखौ लांनो फैथारदो जागोन दे आदा माइ हानायालाय माखोथो मिनिहरबाय थाखो नोंहालाय आयै आदा हेफाजाबा आंनो कलेज फरायनो रां हरोनो एडमिसन खालामनो आयै फिसा हिन्जाव हरथारगोन दा बि फैसा मा सेफथा बिनिफ्राय बांसिन सेफथासो माथो बेलाय बिनियाव मा गलाङो बिखौ नायग्रासो आं फोथाया बेखौ आयै नों आदाखौ मानो बिदि बुंनांगौ जाखो आदाया जेरै मुं बिदिनो बयखौबो हेफाजाब होयो बियो गाज्रि खामानिनि थाखायसो खेरफिन मोजां खामानिनि थाखाय नङा होमबाबो आंना मेगना मानोबा फोथायथाराहाय बेखौ नोंसिनि मेगनालाय माखौथो फोथायो मानसिया बुरैबाय नालाय मेगनाबो बुरै जाबाय आं मिथिया आयै रांखौ गाबोन लाना फै दे जागोन दे थांनायगोन आं
आदै आदै ओइ आदै हा ए मादै ओं आंसो फै हाब मादै दा साननैसोथ' बिधवा पेन्सननिबो स्किम फैथ'थाराखै दा मा हरनो हानाय दां नोंनो नङा आदै माथो जोंहा प्रमिलानो एडमिसन लानो रां हरनो नागिरदोंमोननो हाब थैनाय बायदि बावना दंथार आं मादै आङो दा बेंकनिफ्राय फैसा दिरुनना लायगोन मोनाबिलियाव प्रमिलाखौ थिनहर हारसिङै आरो नों फैनाङा गावखौनो थिनहर मोनायाव आरो एथ' गोजान लामा थांलाय फैलाय बुरि मानसि खस्थ' मोनोना गावखौनो थिनहर दा मोनायाव दे जागोन दे बिदिबा आं थांनोसै र' सा लोंलांना मादै खापसे नाङा लोंलायला दे आं थांनोसै दानो जागोन आं माबा नोंहामजो थैनायनिफ्राय आङो सेस संनाय खावनाय सेस गासैबो हाखाजोबथारो आङो दसेनो जागोन गेसाव जिरायथ' र' दसे जिराय र' दानो जागोन आयै गथ'आ माथो गाज्रि होननानै साननायालाय माथो आंलाय गियान आखलालाय मोजांथार बेखौनो गाज्रिसो सानदोंमोन आङो आदाया रांखौ हरबाय नामा नोंदाया बावनानैसो दङनो रांखौनो बेंकनिफ्राय दिहुननो मोनाखैनो दा नोंखौसो लेंहरदों लायना फैहैदो जागोन दे आइ आं दा लायना फैसिगोन गथ'आनोथ' फैसाखौ लांनो फैमारगोन ना फैमाराब्रा फैबाय नामालै फैबाय औ आं नोंखौनो गोसोखांबाय दंमोन आंबो नोंखौ माला लोगो मोनगोन सानबाय दंमोन नंगौना ओं आंसोलै मा जादोंब्रा सारालाय आंसोब्रा बै माबाफोरसो गाज्रि सिमां नुदों नामाब्रा सारालाय हे सार नै मा बेखायदा बे समाव फैब्रा आंलाय आं नोंनो माबा मोनसे लाबोदोंलै सार मा बुस्थु बेलाय नों खामानिखौल' जाहोथारदो आरो इनिफ्राय मा नांबावगौ आं होनायावनो दङ जाबाय थांदोसो नोङो ओइ सार दसे रायलायबावनोमोनब्रा नोंहा रायलाया दा बाराद्राय गोबाव खालामबा खामानियासो जानाय नङा नोंना दा थांदो दां माबार दे बिदिब्ला दे सार थांसै दे थांसै दे तेरिगि सोरबायासो फैदों साला बे बुस्थुखौलाय बहा दोनबावनांगौ जाखोब्रा ओइ बोसैसोआवनो थाथोंसैलै तेरि साला सैमाया आखौ फैफिनबावबायसो नामाब्रा बेलाय आदा ओइ आदा आंखौलाय मानो दांलाबायखो आदा आंसो प्रमिला मा जाखो आदा प्रमिला ना आं नोंखौनो गोसोखांबाय दंखायोमोन फै जिराय बेयाव जिराय दहाय नोंस्रा नोंनायाव फैदोंमोन मादैया बेनिफ्राय बेंकआव थांथ'वाखैमोन नालाय आङो फैसा लायथ'वाखैमोन बेनिखायनो बेखौ थिनहरफिनबाय बेनिफ्राय बुरि मानसिखाय बेनिखायनो आङो दा फै होननानै नोंखौ थिनहरनो खोन्थाबाय आङो फैसाया आरो उनाव हरबावगोन दे आङो जागोन दे आदा मोजाङै फराय दे जागोन दे आदा आं बेयाव दा 10,000 हरबाय उनाव आरो हरबावगोन आङो जागोन दे आदा दे आदा होमबा आं थांसै दे प्रमिला मा आदा
नोंलाय आंनिख्रुइ जौसिन जाबाय नामाब्रा माथो बिराद गोजौथारबाय आंलाय गोजौसिन जानो हाया दा हिनजाव मानसिया नुनायावसो गोजौ जानो हागौ ओइ गोजौ जाथारबाय नोङो नै सुना नायलाय नै बा जाबायथ' गोजौसिन जानो हाया आदा मानसियाबो गिलिरथार जाबाय खोमा औ गिलिर जाबाय आं आदा बोथिनै बोथिथाम जायो आङो नायनायावनो मिन्थिखाथारदों आङो होद थिखोनानै नायनोसै नामाब्रा खेबसे दिखांनो हाया आदा नों आंखौ होद खनसे थिखोना नायगारगारनोसैलै नाङा आदा दिखांनो हाया मा देलै खनसे थिखोना नायमारथार आंखौ दिखांनो हाया मा आं नोंखौ हाया होनखादोंमोन ना मा खालामनाय जादों नोंलाय बेखौ मा खालामनाय जादों बिलाय हगार होनदो नों बिदिसो माथो गुनजेरसो नोंलाय आं गुनजेर नङा बेरेसो आङो जेराव बिबार नुयो बेयाव बिदै सोबो जेराव थुरि नुयो बेयाव बाथि गारो मिन्थिया नामा नोङो हाई सेकेन्डारि डिस्टिंसन पास जालायलायनाया नोंखौ आं रायजोफोरनोसो खोन्थाना होगोन आं नो नाङा आंनो नोंनि फैसाखौबो नाङा आंनो खोन्था सोर खोन्था सोर मा खोन्थाहैमारगोनसो नामालै बेलाय नुबायनाय जायखौ नों बिदा असे बायदि सानदोंमोन बिनि गोसोआ माबायदि दानि जुगाव रावनिबो गोसोखौ फोथायनो हाया दालाय माथो खुदुमना हरजाखो नोंलाय आं बेजों खुदुम जानो थांदोंमोन नामा आखायाव फैसा थाखा दांनो मोननाय लोगो लोगो मानसिनि आखल आखुआ सोलायबाय दोन फरायनांला नोङो थाखा फैसा गैया मा गैया माजों फरायनो आंनो बेखौ मानो नांगौ फरायनो नङाबालाय मा खालामनाय जादों नोङो बेफोरखौ मा खालामनो नागिरदों नोङो फाग्लि जादों नामा नोङो औ आं फाग्लि जाबाय आं फरायनांलाबा मानोबा आंनो बेखौलाय दागाबसै आं फरायनो गोसोमोन आयै जागोन आयै जागोन रुवाथि थानानैबो फरायगोन आं नोंखौ रायजोफोरनोसो खोन्थाहैमारबाय नामाब्रा बेलाय बाल गथ'आलाय खनसेल' खुदुमनो नागिरनायखौनो माबा बिनानाव गैया बिनानाव गैया नोङो नों मालाय सिख्लाखौ बिदि मा जादों माथो जालायखोब्रा हिनजाव गोदानखौ बिदि बुबालै र' माथो र' ओरैसो होनांगौ नोंबो हिनजाव बुन्दा आंनि फिसाजोखौ खुदुमना हरदों नोङो बे सिख्ला मानसिखौ मानो खुदुमना हरनांगौ नोङो मोजां मानसि नङा बियो सानसे नेबाय थागोन जों नोंखौ थाङा जों सानसे नेबाय थागोन ओंखारबो थांदोलाय थांदो मा मोनदों बिसोरलाय लाजिया नोङो सिख्ला देरफुनायखौ खुदुमनो आफादगिरि जालायनानै ओंखारबो जों नेबाय थागोन थाङा जों आखायावसो खुदुमथारदों आङो गावनो नाख्राव हरथारदों माथो ओंखारबो नोङो आब' नों मा बारा बाथ्रा बुंगासिनो दंब्रा नोंलाय थागोन जोङो दायो मा आखायाव बेलाय मानोथो खुदुमनांगौ नोंलाय थांदोलै थांदों थांनायाव गैया जोङो नेबाय थागोन रांखौ लायाबाबोथ' माजों फरायनो राहायानो गैया
माजों फोरोंनो जियानो जादोला लायनानै फैनोसै आं सोर जालायखोब्रा हा हा प्रमिला आङो एथ' गर'लाय मानो फैदों दराखेव होनदों गथ'आलाय आबोफोरखौसो लाबोलायबाय नामाब्रा आं नोंजों रायलायनांगौ दं ओइ हर जाबाय थांदो थां थाङा आङो आं नोंखौ बिनानाव सानखाथारबायना आङो रायलायनांगौ दं होनदोंना आं नोंजों मा रायलायबावनोब्रा दालाय हरावलाय गाबोन रायलायनोसो थां दराखेव होनदोंना आङो जि जाबाय दे बावगारदो जेबो नङाना आं नोंखौ बिनानाव सानखाथारबाय हासुनोबो मोनाखै आङो सानसे थोल्लो जाथारबाय दर फांथेना थानांगासिनो खिनोबो मोना हासुनोबो मोना बिदि खालामो मानसिखौ आखायाव खुदुमनायल'खौनो खोन्थाजोब्बाय नोङो थांदो थां गाबोन रायलायनोसै दराखेव होनदोंना आङो गाबोन रायलायनोसैलै दालाय मा रायलायबावनो थांदो थां दराखेवाबा दानो होख्रावगोन आं हा दराखेवाबा दानो होख्रावगोन आं बे गथ'जों मा दर खेवबाबो दाय खेवाबाबो दाय दानो माबा माबिसो खालामफ्लांलायगोन आंबो ए प्रमिला मारसो फै आं नोंखौ बिनानाव सानखाबायना मा मानसिखौ बिदि खालामो एसे आखायाव खुदुमनायखौनो रायजोफोरनो खोन्थानानै एथक दावराव खालामो गैया आं बाहेरावबो थांनो मोनाखै आङो हासुनो मोनाखै खिनो मोनाखै नैसो जोबलायलांबाय आं नोंनाव फैसासो लांनो फैदों ए फैसा न' आं बिराद फरायनो गोसो नोंथ' मिथिखायो आइया आंखौ फोरोंनो हाया आरो बिदि फैसाबो होनो हाया मोजाङै फराय दे उनाव हरबावगोन आङो थां मा जालायखो नों बे फैसानि थाखायनो आंनि सोलेरखौ नोजोर होदोंमोन ना नांलालै नांला आं नोंखौ बिनानाव सानखाथारबाय होनबायना आङो आंनि सोलेरखौ आं नोंनो हगारबाय नों मा खालामदो बे फैसानि थाखायनो आंनि सोलेरखौ नांगौ नालाय नाङालै नाङा आं नोंखौ बिनानाव सानखाथारबाय होनबायना आङो मानो बिदिब्रा नोंसोरलाय